मिनिस्लु मिनिनानै सिखायाव आखाय लानानै थांनो नागिरदों दावहासिम। नैबे औवाखौनो लांगोन खावनानै। सैस्लिमदों दाखोनफोरखौ अब्लासो नुगोन ना समायना। अलसिया देहाखौ लानानै बाननांबाय औवायाव फाफ्लि। सान्दों नङासै दाहाय सासिगोन। नङा नङा, गोदो दाहोना थाग्राखासोमोन आं। जाहोनानो जाहैबाय नैबे जिअ' फाइबारखौ खाबदावनाय। दाख्लैनि बारहुंखायाव बायदोंमोन थमस्र'। बेनिनो जादों मेकार। दोथाबनानै गायगोन औवाखौ अब्लासो बारायगोन ना जोलै। जाबायबो रखरा रोंमारगौथ'। बुरिया बेकग्राउन्डआव थानानै मोसाखुमालायथारदों। गोसो जादों आंबो नुनानै। दानिया जावबाय जेसिबि सुन्दायजों दन्दर। मावनांगौबोलै, अब्लासो एक्सारसाइस बायदिबो जायोना। नोंसोर मानो अलसिया दे? आया, ओरैनोसो बुंदोंलै, दा रागा जोंलायगोन बे। दानिया दाजाब दानख' खालामनानै दन्दराव मोजाङै बहायबाय। दावखोलाय फावसायलाय जादों, खर'खौ खुरस्रावदों। गोसोआव सानदों आंनि खालामनाय साननाय फारियाबा जादोंना जायाखै। होफैबाय हेफाजाब बुरिया, नारखोदों आमखाया, बुंलायथारदों हजों लांबाव हजों लांबाव। नारखो नारखो सौफैबाय। बोलो गैया नङा, दङ जोंनावबो। सोरनोबाफोर हाजिरा मावनो नांगौबा लेंहर जों सानैखौबो। थांखि लानाय खामानिया जाफुंबाय। सानजा सोनाब साहा खोला अबेजों टावार नाङो बेजोंनो बहायबाय। थारैनो जामारबाय। गोजोन मोनलायथारबाय। दानिया फाला साखोन सिखोन जानाय। हरदों बुरिया दम, ओइ दुगैनायखौ खोन्थानो मोना हले। बेनिखायनो फिनबाय आं गिदिं। खुरगासिनो बुरिया रखद जानो नागिरदों फुंनि बोथिसे स्राय। जागोन निरामिस बार नालाय बिस्ति। जाबायबो गोसो होसारनानै, आंबो जानिसै दे। जाखांनानै फिसाजोखौ दान्दिसे बामबाय। थांनो नागिरबाय नालाय आंहा डिउटि। गथायनो नागिरदों बिमानो, थांनो नागिराखै फिसाजोआ। मोनथिखादों अबबा थांगोन होनना। नुवाखै लेंनाया गराय फिसायाव गाखोनो। उफाय गैया, दान्दिसे बेरायहोनांसिगोन। बेरायनो लांनायखाय नायलाय हाजिजि मिनिलायथारदों आंनि जिउनि सनायानो। फाखोथामसो बेरायहोबाय गामिखौ। गोजोननाय मोनलायथारबाय बाबा बुंलायथारदों। थेवबो अहायाखै, थांनो नागिराखै बिमाजों। दे सना दाहाय गाखोबावगोन होननायखाय थांबाय। सानैखौबो बायबाय होनानै सिगां लांबाय आं आंनि जिउनि थांखिसिम। थाथ'दो दे नोंसोरबो, नायजोबनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।